हेलौ एभ्रिवान मा खबर आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजां दङ आंबो मोजां दङ इसोरनि अननायाव আশা কৰিছোঁ আপোনালোক সকলে ভালে আছে ময়ো ভালে আছোঁ বাগানত যাবলৈ ওলাইছোঁ আৰু না মানুহ লগাই আছে বাগানত পাত তুলিবলৈ চাবলৈ যাব লাগে এইকাৰণে ওলাইছোঁ চাই থাকিব আপোনালোক মোৰ লগত বাগানত थांनो ओंखारदों आरो ना नै साहा बिलाइ खागासिनो दङ मानसि लागायदों उफाय गैया मा खालामनो थांनांगौ जायोना रावबो गैया नालाय न'आव बोरायाबो डिउटियाव थांबाय दा ओंखायनो आं फैदों आरो ना मानसि लागायबा नायनो फैनांगौ जायो नायलांदो बिदिब्ला लोगोफोर आंजों लोगोसे थौदो बिदिब्ला बारा गोजान नङा खाथियावनो थौ हाब्रुथार नै लामाया ইমান বোকা আছে ৰাস্তাটো উপায় নাই তথাপি আহিব লাগে মানুহ লগাইছে যে চাই থাকিব বলক जा हाब्रु नै लामाफ्रा उफाय गैया मा खालामनो फैनांगौ जायो नै बिलाय खागासिनो दं बेवहायनो र' देखायगोन आङो হে ক'ব নাই হা আকৌ খালি ইয়াত তুলিব লাগিব সেই ইয়াত তাত বেছি নাই অলপমান আছে জোক ওলাইছে আজি নাই ওলোৱা ন অঁ बेनो आरोना खागासिनो नै गथ'फोरसो 15-16 बोसोरनि उन्दैफोर उफाय गैया मा खालामनो गैयाना मानसिखौनो मोना गिदिर गिदिरफोरा मालाय गासिबो गिदिर कम्पानि बागानाव थांजोबो मानो বিচাৰি পাবলৈ নাই চব কোম্পানী বাগানত যায় মানুহবোৰ উপায় নাই কি কৰিব न'आव थांसै आरोना लोगोफोर बागाननिफ्राय फैबायनो সদায় বৰষুণ আজি অকণমান মুকলি কৰিছে ইমান কাপোৰ কানি ধুলোঁ আজি सामफ्रामबो अखा आरोना नै दिनैसो एसे सोरांबाय एसे सान्दुं जा जि सुबाय आजां गाजां मेंगुलायबाय आरो बागानावबो फैबावबाय आरो दा थांनानै ओंखाम संहैनोसैलाय उफाय गैया आरो लोगोफोर हाग्रा जोबथारनाय जंगल हाब्रु जा आजां गाजां मा खालामनो खायला एवदोंनो खायला जंगली केरेला बाजिसिम बागानाव बाहायफैनो भात बनायाखै बागाननिफ्राय फैनानै ओंखामखौ संफैबाय आरोना नै खायला रङालाव लाजों रङालाव जोगोनार संसै आरोना जोगोनार एवनोसै ओमफ्राय दालि जहल खायला एवनाय बेनोसै आरो दिन सानावहाय खामानि मावनाया जानाय संनाय थांनाय खायला एवनाया मोनबायनो जंगली केरेला भाजा हैबाय एसे खामफ्राम बानायबाय आरोना नै मोनबाय खांसै आङो नै एवखांबाय जाबाय नै रङालाव बाजिसिं আজি ঘৰৰ रङालाव न'नि जोगोनार आरोना एवबाय नै दिनैहाय जानोसै दिनैहाय निरामिस दिनैहाय एखनाय निरामिस আজি
रङालाव भाजी হৈ গ'ল जोगोनार एवनाया जाबाय आरो ना नै ओंखाम जानोसै दा साहापातनि बोले गारि আহিছে साहापात लांनो गारि फैबाय आरो ना बेगाव सोगासिनो दं नै आरो ना लांसिगोन दा सोनानै सुनानैहाय बेगत पत्ता भराई আছে कितना हुए आज के কিমান পাত্তা জোখা হৈ গ'ল এতিয়া যাবলৈ ওলাইছে सुखांबाय आरो ना बिलाइखौ बिखांनो ओंखारबाय नै थांसिगोन आरो दा मोजां होमबा दे बिदिब्लालाय लोगोफोर दोनसै नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनदों लाइक খালাম সাবস্ক্রাইব খালাম শেয়ার খালাম যদি আপোনালোকে মোৰ ভিডিঅ' চাই ভাল পাইছে সাবস্ক্রাইব কৰিব শেয়াৰ কৰিব বাই বাই